हेलो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबाव हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आंनि दिनैनि भिडिअआ जागोन अमा बेदर फोराननाय आरो जोंहा न'आवहाय माबायदि आंनि बोराइ बा आंनि हासबेन्डआ माबायदि अमा बेदर फोरानदों बेखौनो नायलांदो नोंथांमोना। नै आंनि हासबेन्डआ बेदरखौ गोदागासिनो आरो अमा बेदरखौहाय अराव फोरानसिगोन आरो जोङो अर सुनानै सान्दांगायाव होनानै अमा बेदरखौ फोराननानै दोननोसै। दाथ' मोना नालाय सानावबा सान्दुंफ्राव होनानै फोराननो हागौमोन, मोना जाबाय नालाय ओंखायनो जोङो फोरानखानो सानबाय आरो अराव। मेजेमथार बेदरा जानो बिदि मेजेमा नारजिजोंसो गोथाव जायो जानोना, नारजिफोरजोंसो बिदिखौ जानो गोथाव मोनो। नारजिजों जानोबाथ' गोथाङैनोसो दोननांगोन ना, गोरानाव आङो गोरानाव जाफेराखै, बांसिन गोथाङावसो जादों आरो गोथां बेदरखौसो नारजिफोरजों जाफेरदों। गोरानाव जाफेरदोंना जाफेराखै मानसिफ्रा आङो मिथिया, जायखिजाया गोथाङावसो गोथाव जायो आरोना नारजिजों अमा बिदि मेजेमा जा गोथाव जाखायो। ओमफ्राय नै आंहा नायबाय थाग्राल' आरो गासिबो खामानिखौ बोरायासो मावजोबदों आरो। बाजाराव फैसा थगायना हरजादोंनो नै आफाया, जोंहानि न' खाथिनि आरो बिहाव जानाय। नै ओमफ्राय सान्दांगाखौ मोजां सुग्रोनानै लाबाय आरो बेवहाय फोरानगोन नालाय, सुखांनानै बिनि दैखौ आगोल फोरानग्रोगोन आरो सान्दांगाखौ फोरानग्रोगोन। आङो ना गोरानबो फोरानदोंमोन आरो हाथाइनिफ्राय लाबोनायमोन, ओमफ्राय जाजोबनो हायैनि माखासे फोराननानै दोनबाय आरो अरावहाय। बे दा रानबाय, एबारो अमा बेदरखौ बेयाव फोरानसिगोन आरो। नायलांबाय थादोल' नोंथांमोना जोंहानि अमा बेदर फोराननायखौ। बना लाबोनानै दोनफैखानाय गैलामोन, दा जोङो बेखौनो लायनो थांनोसै आरो। बनखौथ' बुरजा नांगोन ना, बेदरा थाब राननाय नङा, ओंखायनो एसे बुरजा लायनानै दोनफैखानोसै आरो। बन दोनग्रायाबो नै जोंना गोजानथार, उसुं गोदा बारलांलायनांगौ आरो, ओमफ्रायसो बन दोनग्राखौहाय मोनहैयो। फैयै फैयै जोङो नै बन दोनग्राखौ मोनफैबाय। जेरैथिंबो मोजां नायबाय आरो, नङाबा जिबौ जिला थायोना, बेयाव माने बन दोनग्रायावहाय जिबौआ हाबनानै थायोआनो मेरला, मालाबा नुखांबायानो आरो मेरला खननै खनथाम जाबाय थायो, ओंखायनो मोजां नायग्रोबाय आरो। नै दा बनखौ लाबाय, औवा बनखौबो लाबाय, ओमफ्राय माखासे बन्थ बनबो लासिगोन आरो। बन्थ बन नङाबा औवा बनल'बा अरा ब्लाव ब्लाव जोंनानै दसेनो स्रोब गोमोरगोन ना, सुखांफिननो हानाय नङा, ओंखायनो बन्थ बनखौबो लाबाय आरो नै मालाय बोराया बासि बनखौहाय, ओमफ्राय जमा खाथुमनानै ज' लांसिगोन आरो खेबसेनो। नै दायो बनखौहाय लाबोनानै अर सुखांबाय आरो नै जोंबाय। दा जोङो सान्दांगाखौ ड्राय खालामनानै लाग्रोगोन आरो, सान्दांगाया मोजां रानबासो बेदरखौ बेयाव होगोन। बेयो खुन्थियाफोर दोनाया एसे गेद्दा जादोंमोन, बोरैबा
लुंख्लेंनानै गोलैबा बेदरा हा नांगोन ना आरो गोदान सुफिननानै फोरानफिननांगोन ओंखायनो बोराया मोजां फाहामफिनबाय आरो दोस्लायफिनबाय। बे दोनाय खुन्थियाफोरा जोंना मा होनो पारमानेन्ट दंखायो आरो बेदर फोरानबा माने होग्रा बेयो दंबाय थाखायो आरो जोंना थाबाय थाखायो ना गोरान फोराननाय बेदर फोराननाय बेखौनो बाहायबाय थायो आरो जोंहा। voice वाला ना वो एडिट करके वो वाला बच्चा के जैसे भी तो पतली से क्या बोल रहा है ड्राई नहीं होगा इसलिए फिर भी सूखा हो गया। नार्जी के लिए ड्राई किया है, नार्जी कहेंगे क्या बोलते हैं मुझे पता नहीं है नार्जी को गूगल पे सर्च करना पड़ेगा उसके बाद। अरा बांद्राय जाबायमोन नै बांद्राय होबाबो अरा माने बांद्राय गोजौसिम थांबा सानदांगायाथ' खामहैगोन ना ओंखायनो बांद्राय जाबा एसे खमायनानै होबाय आरो। नै बेदरा एसे चेन्ज जाहांबाय आरो सोलायहांबाय आङो बेलथायनानै होबाय आरो फारसेथिं मेजेम ओंखारबाय थानानै जेनेबा फारसेथिंल' राननानै आरो बेलथायनानै होआबाथ' बियो मोजां जानाय नङा ना समान रानजोबनाय नङा ओंखायनो बेलथायनानै होबाय आरो आङो। नै मेजेमा माबायदि ओंखारबोदों सानदांगानि गब्लंजोंहाय बेबायदि फोराननानैनो दोनथ'बाय आरो जोङो अखानायै सान्दुङाव होबावनोसै आरो जेनेबा सान्दुं दुङोबा आरो दुङाबा अरावनो होबावनांसिगोन बेबायदिनो एसे फोरानफ्रामनानै दोनबाय आरो। थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय।